Praise the Lord. बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आं लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसोनिफ्राय अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ जासिग्रोबाय। दिनै आं मोनसे नोंथांमोननि थाखाय स्पेशल हाबाफारि आं लानानै फैफिनबाय। आरजनि खावलायनाय गोबां सम जाबायमोन आं आरजनि खावलायनाय हाबाफारिखौ लादोंमोनब्लाबो बेबायदि भिडिअ पाब्लिश खालामाखैमोन। दिनै आरो बेबायदिनो फिन नोंथांमोननि सिगाङाव आरजनि खावलायनाय हाबाफारिखौ आङो लानाय जाबाय। दिनै सासे फंबायनि दुखुनांथाव आरजनि खावलायनायखौ आं थानो हायैलाय बेबायदिनो भिडिअनि गेजेरजों आरजनि खावलायनाय हाबाफारिखौ लादों। लोगोसे जों साफ्रोमबो दा जोबनाय सिरियाव जों फंबायनि थाखाय आरज खालामगोन। आं नोंथांमोननो दा फंबायनि मुंखौ मिथिहोगोन। बेनि सिगां जोङो थांनाय समफोराव आरजनि खावलायनायनि गेजेरजों मोननाय टेस्टिमनिनि सासे आब'नि टेस्टिमनिखौ आं होनो सानदों। आब'आ गावनि फिसाज्लानि थाखाय आरजनि खावलायदोंमोन। बियो हाबा जानायनि सिगां बर'मोन, नाथाय बियो अरुणाचलाव हाबा जाहैनानै बिनि मुंखौ तेसि सम्पा होननानै आंनो खोन्थाहरदों आरो बिनि फिसाज्ला तेसि आखिन होननानै आंनिसिम खोन्थाहरदों। बेनि फिसाज्ला बे तेसि आखिना बेबायदिनो देरनायनि उनावहाय बियो कलेज फरायबाय। जेब्ला बियो क्लास 12 मोनबाय अब्ला बियो फरायनायखौहाय गोसो होआलासिनो संसारनि गोबांथार गाज्रि आखलफोराव बियो गोदोनानै थाबायमोन। गाज्रि लोगोफोरजों लोगो मोननानैहाय बियो क्लास 12नि एग्जामखौ होआखिसै होनदों। बोसोरनै ड्रप थाबायमोन। बिनि उनाव बेबायदिनो बिमाया आंनि बे भिडिअखौ नुनायनि गेजेरजों इसोरनि आरज खावलायदों। जों लोगोसे नोंथांमोनखौ लानानै जों आरज खावलायदोंमोन। बे जोंनि आरजनि खावलायनायखौ फोरबोआ अननायजों बेखौ दिनैहाय नम्र खालामफिनबाय होनदों। बियो जयै बिमामोनजों ओंखाम जाजाब्लामोन, मोजाङै रायज्लायलामोन, रागा जोंबाय थायोमोन। नाथाय इसोरा बे फंबायखौ दा अननायजों मोजां नम्र खालामबाय होनना बुंदों। बिनिनो बिमानि आंजों रायज्लायनाय गुसुं टेस्टिमनिखौ आं बे फन कलनि गेजेरजों नोंथांमोननो खोनासंहोग्रोनो सानबाय। अब्ला नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। आं माने फिसालानि थाखाय ना एसे टेस्टिमनि होनो साननानै ना फिसालाखौ दाख्लि जों प्रार्थना खालामनानै गाबै गाबै बुंनाय बिनायफोरखौ माने सोलायनाय बायदि नुदों आं गथ'खौ ना। सोलायबाय माने ना दा बिदाजों दङैमोन बिरांथिंजायना बम जिल्लायाव ओमफ्राय जै नालाय बेजों दंहैबायमोन। दा फैफिननानै एकदम सान्थि माने बिमा जेखौ बुंदों खोनासंदों माने मोजां गोदो जेरै बेबायदि बिमानि खोथा मानिग्रामोन ना बियो। माने दा थान्दा नुदों आङो बिनि जिखुनु कारेक्टारफोरखौ माने ना रिलिज जानाय बायदि नुदों आङो। बेनिखायनो आङो बाखुस फैयि बायदि गोदानब्राखौ खामानि मावफिननि बायदि आरो बिनिख्रुइ साबसिन जालांनाय जिल्लायाव थांनो गोसो जानाय बेफोरबायदि प्रार्थना खालामोब्ला आरो बे लोगो गाज्रिफोरजों जाग्रा लोगोफोरजों थाङाखै। दाथ' मोजाङानो न'निफ्राय थाङा दा न'आवनो थायो आरो माने ना। सोलायदों माने बहुद सोलायदों माने आवगोलनि बायदि नंला माने। ओंखायनो आं बिराद गोजोननाय मोनदों। बाबु नोंनि प्रार्थना खालामनायजों बिनायफोरखौ नों होनदोंमोन ना खेबसे गोदो जेरै नोंनि फिसामोन बेबायदिनो नोङो मोनफिनगोन मोजाङैनो होननानै बुंदोंमोन ना। बे खोथाखौ गोसोखांनानै आं नोंखौहाय टेस्टिमनि होनो होननानै प्रार्थना खालामहोबावनो होननानै ना सानदों आरो। दे जागोन। अब्ला नोंथांमोना खोनाबाय बे फन कल रेकर्डिंनि गेजेरजों गोबांथार बेबायदिनो गोलाव सम रायलायदोंब्लाबो आं बे गुसुं समखौल' नोंथांमोननो आङो टेस्टिमनि हिसाबै आं नोंथांमोननो फोसावबाय। अननायखौ जों मोनबायब्ला जों इसोरखौ हामबायनो रोंनांगोन। बेनिखायनो आं बे भिडिअखौ नोंथांमोननो स्पेसियेलि इसोरखौ हामबाय होननाय आरो आरजनि खावलायनाय हिसाबै आं लाफिननाय जादों। आरो फंबाया दा गोदानै एडमिसन लानायनि गेजेरजोंहाय अनलाइन एग्जाम होबाय होननानै आंनिसिम बिमाया आरोबाव खोन्थाहरदों। बेनिखायनो बे बिमाया गोसो खुसि आरो रंजानायजों इसोरनियाव रां बान्था आंनिसिम बावहरदों। आंनि एकाउन्ट नाम्बार बिहरनानै इसोरनि मुङावहाय बे दानहरदों। आं बेनिखायनो आब'खौ हामबाय होनदों। आंनि गोसो इसिंनिफ्रायबो लोगोसे फोरबोनि मुङाव गोजोननायखौ आं जासिदों। नोंथांनि हरनाय आंनो राङा बेयो इसोरनि गेदेर महिमानि थाखाय आं बाहायगोन। आं बेखौहाय नोंथांनो मिथिहोबाय। बेखौ आङो इसोरनि खामानिनि थाखायनो बाहायगोन। जेब्ला आं बाहायगोन नोंथांमोननो आं फोरमायगोन। आं बेखौ मिथिहोखानाय थाबाय। अब्ला फैदो जों दानिया आरजनि खावलायनाय हाबाफारिसिम थांनि। जोंहा सासे फंबाय गहपुरनिफ्राय आंखौहाय जेब्ला आं दा भिडिअ बानायगासिनो एसे सिगाङाव आंखौ कल खालामदोंमोन। बे फंबाया जिउआव गोबां निराशा जानानै दं। बियो खमसे खम 2011-12निफ्रायनो गोबां बेमारजों सैसोनायनि गेजेरजों दासिम बियो भुगिनांनानै दं। गावनि
बे बेमारनि सोखा जानायखौ दिनै संसारनि डक्टरफ्राबो अजाफ्राबो रावबो हानायनि कन्डिशनाव गैला होननानै आंनिसिम फोरमायहरदों। बियो दा बिनि हाथाइफोरखौ सार्जारि खालामनायनि गेजेरजों बिनि हाथाइफ्रा सायो, खर'फ्रा सायो, मोदोमफ्राबो बेबायदिनो जानो हायै जों रानख्रबलांबाय आङो होननानै बुंदों। बेनिखायनो बे गासैबो सोखा जानाया इसोरनियावल'सो आसा आरो बरसाया होनना बुंदों। बेनिखायनो बियो जेब्ला इसोरनाव बेबायदिनो गोबांथार आर'ज खालामो, इसोरा जेब्ला खोनासङाखै, बिनि बेमारफ्रा सोखा जानायखौ मोनाखै, अब्ला बियो निरासा जायोनो आं दिनैनिफ्राय इसोरनाव आर'ज खालामला, आं गोजानाव थानोसै। जेब्ला बेबायदि फंबाय आं बुंबाय, आं अब्ला फंबायखौ बुंदों, फंबाय नों माब्लाबाबो निरासा जानाङा, इसोरनि थिखानाय सम बायदिसो गासैबो नोंनि जिउआव जानाय जाथाय मानियानो। बेनिखायनो आं बुंदों, फंबाय नों माब्लाबाबो निरासा जानाङा, नों इसोरनिफ्राय माब्लाबाबो गोजानाव थानो नाङा। इसोरा फोरबुआ नोंखौ अनोखायसो दिनैहाय जोनोम जानायनिफ्राय दासिम नोंखौ खांनानै दं, अननानै दं। आरो नों जेरावनाखि गावनि पापनि थाखायसो बे साजायखौ मोन्दों होननानै जों दिनै फोथायदोंब्ला नों इसोरनाव दिनै गाबनांगोन, नों गाबबाय थानांगोन, अब्लासो इसोरा नोंखौहाय अनखांगोन आरो इसोरा गावनि थिखानाय सम बायदिसो नोंखौ सोखा जानायखौ होगोन होननानै बुंदों। नों माब्लाबाबो निरासा जानाङा आरो नों माब्लाबाबो बेबायदि गाज्रि साननायसिम थांनाङा। नों संसारनि गासै गाज्रि आखल आखुफोराव नों गफबनानै जों जुदि थाफिनोब्ला नों जेसेबांनाखि साजाय मोन्दों, नोङो थैनायनि उनावबो नोंनि आत्माया बेनिख्रुइ आरोबाव बे जोंब्लावनाय अरावहाय, बे अरगेंआवहाय नों गारसनजागोन, जेरावनाखि गोमोरनाय गैया, जेरावनाखि जोंनि जिउआ थैनाय गैया। जों बे अरगेंआव गारसनजागोन, जों गाबख्रावनांगोन, हाय हाय हाय। अब्ला जों दिनै संसारनि दान्दिसेनि सैनांनायखौ जों सैनो हायाब्ला बै अराय समनि थाखाय जोंब्लावनाय अराव जों अरायनि थाखाय माबोरै जों सैनानै थानो हागोन? बेनिखायनो अनलायग्रा लोगो, आंनि फंबाय, आं नोंखौ आरोबाव बे भिडिअनि गेजेरजों खावलायदों, इसोरा नोंखौ अनोखाय दिनै नोंनि फोथायनायजों नों सोखा जानायखौ मोननो थांगासिनो दङ। नै दिनैनि बे गेजेरजों नोंनि जिउआवहाय दिनै गोबां सोलायनायखौ लाबोगोन। आं फोथायदों इसोरा नोंनि गेजेराव दिनैनि दानि नैबे समनिफ्रायनो गोबां सोलायनायखौ लाबोगोन। गेदेर महिमाखौ नोंनि जिबनाव दिनै इसोरा मावनो थांगासिनो दं। फंबायनि थाखाय मोनसे स्पेसियेल बाइबेल भार्स मोनसे आं फरायथिनो बे समाव आङो इच्छा खालामदों। रिभेलेसननि एबा नुजाहोजानायनि 24 बालाबनि 4 सिरिखौहाय बेयाव बेबायदि लिरदों, बियो बिसोरनि गासै मेगन मोदैखौ हुगारनानै गाबनाय एबा सानाय सुनाय गैबावलिया होनना बुंदों। जों जेब्ला इसोरनियाव फोरबोनियाव नांथाबनानै थागोन, जोंनि मेगन मोदैखौबो हुगारनानै, जोंनि गाबनायखौबो हुगारनानै, जोंनि सानाय सुनायखौबो गैया खालामो होनना बुंदों। फंबाय, दिनै गोबां देहानि सैनांनायाव, गोबां संसारनि नाख्रेबनायाव दिनै भुगिनांनानै दं। नाथाय इसोरनियाव जों जेब्ला नांथाबनानै थागोन, नोंनि बे गाबनांनाय मेगननि मोदैखौ फोरबोआनो हुगारगोन। नोंनि जिबनाव गोजोननायखौ, नोंनि जिबनाव रंजानायखौ, नोंनि जिबनाव सान्थिखौ दिनै फोरबोआनो होनो थांगासिनो दं। बेनिखायनो बेयाव बुंदों, मानोना सिगांनिया गासैबो जोब्बाय। नों दिनैहाय नोंनि पापनि थाखायनो बे गासैबो जाबाय होनना नों दिनैहाय फोथायदों, नों साननानै लादों, नों गावनो मोनदांदोंखाय दिनै नोंनि बे फोथायनायनि गेजेरजोंनो नोंनि गासै पापफोरा सिमान लानायनि गेजेरजोंनो नों बे पापफोरनिफ्राय इसोरनियाव खेमाखौ मोनगोन। बेनिखायनो नों गोसो गाबनायजों इसोरनियाव नांथाबनानै थाबाय था। सोरनिबा पापनि खेमाया, सोरनिबा आर'ज खावलायनायजों, सोरनिबा बेमारनि सोखा जानाया, सोरनिबा आर'जनि खावलायनायजों सोखा जानायखौ मोनगोन जानो? मोननाय नङा। जेब्ला नोङो इसोरनियाव आसा खालामनानै, इच्छा खालामनानै नोंनि गोसोखौ नों गाबाब्ला, जों सोरखौबा आर'ज खालामनो होनायनि गेजेरजोंल' जों सोखा जानायखौ मोननाय नङा। जों जेब्ला हामगोन होननानै फोथायनानै थाया, इसोरा आंखौ अनथारगोन होननानै आं जुदि फोथायनानै थायाब्ला, जोङो माब्लाबाबो बेबायदि सोखा जानायखौ मोननाय नङा। गोबांथार दिनै संसाराव इसोरनि बेबायदि गेदेर हामजानायखौ, सोखा जानायफोरखौ, बेरामनिफ्राय फाहामजानायफोरखौ जों नुदोंब्लाबो जोंनि जिबनाव जों मानो फाहामजानायखौ मोननो हायाखै? मानोना जों फोथायनो हायाखै। बेनिखायनो जों दिनैहाय जिउआव फोथायनि, जों इसोरनियाव आसा खालामनि आरो बरसा खालामनि, आरो बे जोंनि आसा आरो बरसा गासैखौबो फोरबोनि आथिं गुदियावनो जों गथायनायनि गेजेरजोंसो जों जिबनाव बेबायदि मोजांखौ मोननो हागोन, सोखा जानायखौ मोननो हागोन। बेनिखायनो आं फंबायखौ बुंदों, बे समावहाय नोंनि जिउनि थांनानै थानायनि राहा लामाखौ नों खोमानानै लाबाय होननानै नों गावनो सिमान जादोंखाय दिनै नोंनि बे राहा लामाखौ इसोरनो गथायनानै हो। इसोरा नोंखौ मा इच्छा खालामदों बेखौनो इसोरनो मावनोनो हो। बेनिखायनो बे फंबायनि बेमारनि थाखाय जों आर'ज खालामगोन। बिनि जि हाथाइनि सार्जारि जाबाय, बेनिखायनो बेनि देहायाव गोबां सैनांनाय, सानांनाय दं। बेनि थाखाय जों इसोरनाव गथायजों लोगोसे आर'ज खालामगोन। बे फंबायनि मुङानो जाहैबाय पान्जु मोसाहारि।
प्रतापगढ़ गहपुरनिफ्रायनो आंनिसिम मिथिहोहरदों बेनिखायनो बे फंबायनि थाखाय जों दानि बे समाव लोगोसे आर'ज खालामनि दे ओजोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा नों आफाखौ दानि बे समाव हामबाय होनदों नोंनि गेदेरथा अननायखौ मोननायखाय बे मोजां समखौ नोंनि गुसुं रावजों सावरायलायनो बे मोजां समखौ मोनबाय फोरबो आफा नोंखौ सायख' होनो थाखाय बे मोजां समखौ जों मोनबाय फोरबो जाय बेक्तिया दिनै नोंनियाव आर'जनि खावलायनायनि गेजेरजों नोंनि गोबांथार गेदेरथा अननायखौ मोननायनि नोंखौ बाख्नायनायनि मुङाव फोरबो आफा जि टेस्टिमनि होबाय बे फंबायनि जिबनाव थानानै नोंनि जोबनो गैयै आशीर्बादखौ होफ्लायबाय थादों बिनि न'खराव थानानै नोंनि जोबनो गैयै आशीर्बादखौ होफ्लायबाय थादों फोरबो आफा दानि समाव गथायबोदों जाय बेक्तिया दिनैहाय नोंनियाव फोथायनायनि गेजेरजों बे दिनै गोबां देहानि सैनांनायाव फोरबो आफा भुगिनांनानै दं जे फंबाय पान्जु मुसाहारि बे दिनै हाथाइनि सानायजों बियो सहायनानै थानो हाया होनना बुंदों फोरबो 24 घन्टायाव 24 घन्टायानो बिनि जिबनाव दिनै गोबां सैनांनाय आरो सानायजों बियो साग्लोबनानै दं बेनिखायनो बे गासैखौबो नोंनि गोथार जिउनि बोलोजों स्पर्श खालामदो पबित्र आत्मानि बोलोजों बेखौ सुफुंदो फोरबो आफा बेनि जि आसा फोथायनाय आरो बरसा फोरबो आफा बेखौ नों माब्लाबाबो फेलें खालामनाय नङा जों फोथायदों जोंनियावनो आसा खालामदों हामबाय नों जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बिथांनि जिबनाव गोजोननाय सान्थि आरो रंजानायखौ होफ्लायदो फोरबो फैबाय थानाय समफोराव नोंनि सायख' होनो हानाय बिथांनि जिबनाव नोंनि जोबनो गैयै अननायखौ होफ्लायदो नोंनि गोथार जिउनि बोलोजों बेखौ जेब्लायबो दैदेनदो बेनि आत्मायाव नोंनि खोथा बुंदो फोरबो आफा फैबाय थानाय दिन सम आरो बोथोरफ्राव बेयो नोंखौनो दाव दाव खालामनानै नोंनि गौरब महिमा आरो प्रशंसानि खामानि मावलांनो हानाय बायदि बिथांनि जिबनाव गेदेर सायख' होनो हानाय बायदि नोंनि गेदेरथार महिमा आरो अननायखौ बिनि सायाव दोनफ्लायदो हामबाय नों फोरबो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे समाव गथायबोनो जायफोर बिथांमोना दिनैहाय बे भिडिअखौ नायगासिनो बिथांमोननि जिबनाव गोबां सैनांनायफोराव भुगिनांनानै दं बिथांमोननि गासै भुगिनांनाय सैनांनायफोरखौ नोंनि आथिं गुदियाव गथायनो नोंखौ गोजान खालामदो नोंनि अननाय आशीर्बाद आरो बोरखौ लोगोसे नोंनि गेदेर महिमाखौ बिथांमोननि जिबनावबो दोनफ्लायदो हामबायनो जों साफ्रोमनि आर'ज खोनासंनायनि थाखाय आरो बाखि समानिखौ नोंफोरनाव गथायनानै गुसुं आर'ज सासे बासेरा ख्रिस्ट'बो जिसुनिफ्राय आमेन अब्ला गोजोननाय थाबाय बे समावहाय इसोरा जों साफ्रोमजोंबो लोगोसे थाथोंसै लोगोसे आं नोंथांमोनखौ बे समाव खावलायदों नोंथांमोना सोरबा जुदि बे इउटुब चेनेलाव गोदानब्ला अननानै बे आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामदो जाहाथे बेबायदि अननायखौ नोंल' नङा आंल' नङा बयबो मोननाय बायदि इसोरा जों साफ्रोमजोंबो दानिफ्राय जोबथारजासे लोगो लोगो थाथोंसै गोजोन्थों